बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एस'सिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस होबाय केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै दाखालिसो अभारटेकिं लादों गभर्नमेन्टआव जजेनदों दा जों अपोजिसन होननानै दानो बे दानसेनि गेजेरावनो बिसोरनि मावनाय दांनायनि सायाव बेबायदि समाल'सना खालामनायखौ जोङो लुबैयाखै जों बिसोरनो मोनसे फ्रि हेन्ड होगोन मास मोनसे मोननै मोनथाम आरो बे समनि गेजेराव मोजाङै मावलाङोबा मावलांबाय खारन नाथाय बिसोरो बिगिनिङावनो माखासे खामानिफोरखौ जेखौ मावनो नाङामोन मावदों आरो दा मोनसे माबा नुदां बे मा होनो बे दैमारिया मा होनोमोनलाय बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एस'सिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस होबाय केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै आरो मोनसे जिनिसखौ आङो बारा मोजां मोनाखै दा बिथांमोननि जि फार्स्ट स्टेप दा कलेजफ्राव जि गभर्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव एसएमसि दंलाबायो बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन जेनेबा सोरखौबा 5 बोसोरनि थाखाय दादों खिन्थु बे टार्मा जोबनो 3 मास बा 4 मास 5 माससोल'सो सोरनाबा आरो बेखौ पलिटिकेल सिटुवेसना चेन्ज जादों होननानै गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगोनो सिफायला जोबनानै गोदान जि जिबि दानो नागिरदों मादों बे जिनिसफ्रा ट्रेडिसनफ्रा मोजां नङा मानो होनबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ मिउनिसिपालिटिखौबो सिफायाखै टार्मखौ कमप्लिट खालामनो होदों मोनफ्रोमबो मिउनिसिपालिटिखौ स्टेटिउटरि नन स्टेटिउटरि बडिफोरखौ गावनि टार्मखौ कमप्लिट मावनो होजोबदों गभर्निं बडिफोरखौ गावनि टार्मखौ फोजोबनो होजोबदों बेनि उनाव बे टार्म जोबनानैसो गोदानै दाफिनजोबदों नाथाय बे इडुकेसन इन्सटिटिउसनाव दिनै बिजेपिनि गभर्नमेन्टबाबो माखासे जायगायाव कंग्रेस लिडारफ्राबो बबेबा गभर्निं बडिनि चेयारमेन जानानै दङ थ' बे मोनसे इडुकेसन इन्सटिटिउसनसो दा बेफोरखौ मानो मावदों बेखौ मावनाङामोन खिन्थु मावबाय जेला आफस'सबो गैया जेबो खारन बेखौ मोनैनि थाखाय सोरहाबा बिराद गिदिर लस जायो बे नङा खिन्थु बेफोर राजनितियाव मोनसे इनटलारेन्स बा मोनसे प्रतिशत परायन बादि जानो नागिरो जिहेतु 1 मासल' जाबाय बिपिएफ गभर्नमेन्ट जानाया नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौ टयटा भेरिफायार आंहा पार्सनेल मेटाराव बेखौ पार्सनेल मेटाराव बुंनांगौ गैया बेखौ रायजोफ्रा बिसार खालामगोन